खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय हादोरसानाङै बर' बिमा सान फालिदों। मुंख्लं गायदे बसुमतारी आरो मुंख्लं हेलेना बसुमतारीनि मुङावनो बोसोरफ्रोमबो मुंख्लं आइजोफोरखौ गोसोखांना दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु जिला दखरा आफादफोरा बर' बिमा सान फालिदों। दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिबार बावनानै बे सानखौ फालिदों। फिरफिला दैखाङो बिरहोयो दखरानि आफादगिरि सानसुमा बर' आरो बिबार बावजेनो दखरानि गाहाय नेहाथारि रुपेश्वर बर'आ। 12 मे दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिमा सान हिसाबै जोङो मुंख्लं बर' बिमा सान हिसाबै जों फालिनो लादों। दा बेवहाय जोङो दखरा हिसाबै जोङो गौथुमारि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि लादों। लोगोसेयावनो जोंनि गिबि बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय आइजो गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारी बिथांमोनखौ जोङो गोसोखांनानै स्पेसियेलि जोङो बिबार बावदों। दा बे हाबाफारियाव जोङो बिथांमोनखौ जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों मान होदों, सिबिदों। दा बेबायदिनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा दाब दाब जायगायाव बे हाबाफारिखौ लादों। दा बेबायदिनो जोंबो दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बर' आइजो माहारिफ्राबो गोबां बिथिङावनो दावगालांबाय। जोङो गेलेनायनि बिथिङावनो बुं, हारिमुनि बिथिङावनो बुं, दामनाय देनायनि बिथिङावनो बुं, बा सावथुन मुलुगनि बिथिङावनो बुं, गोबां बिथिङावनो दावगालांगासिनो दङ। जों गोजोननाय मोनो जोंनि बर' फिसाफ्रा बेफोरबायदि मोनफ्रोमबो हाबाफारिफ्राव बा मोनफ्रोमबो बिथिङाव दावगालांनो हायोब्ला जोङो गोजोननाय जों मोनदों बा मोनो। दा बेखौ जों फोरमायदों। लोगोसेयावनो मोनसे बाथ्राखौ जों बुंनो सानदों। बे जाहैबाय आथिखालनि जि ससियेल मिडियायाव जाबायदि थासारि जादों, जोंनि माखासे बर' आइजोफ्रा माखासे हाबा जानाय आइजोफ्रानो बबेयावबा दोनखारलांनाय, खारखोमालांनाय बेफोरबायदि दुखुनांथाव थासारिफ्रा जाबाय थादों। जायफोर थासारिफोरखौ नुनानै जोङो जोबोद दुखु मोनदों, लाजिनायबो मोनदों। मानो होनना बुङोब्ला दिनैनि बे थासारियाव ओरैबायदि थासारि जागासिनो दङ जेराव उन्दै उन्दै गथ'फोरखौ गारनानै बबेबा जायगायाव दोनखारलांनाय बेफोरबायदि थासारिखौ नुदों। दा बेनि अनगायैबो गुबुनफोरजों थगायनानै लांखारजानाय, बबेबा बुथारहैजानाय, जिनाहारि खालामजानाय, दा बेफोरबायदि थासारिखौ जों नुनो मोनदों। दा बेनि थाखायनो नैबे बिथिङाव आं बेखौनो बुंनो सानदों जाहाथे जोंनि आइजोफ्रा बेफोर बिथिङावबो सांग्रां जायो। बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय हादोरसानाङै दिनै बिमा सानखौ फालिदों। गुबुन दखरा गुबुन जिल्ला आफादफोरा दिनै बिमा सान फालिनायनि खौरांखौ जोंनिसिम सफैदों। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।